बुंसार जिहेतु दिनै नोंथांमोना मोनसे बुथ कमिटि हाबाफारि लादों। खुलुमबाय नमस्कार। दिनै जोंनि ब्लक कमिटिनि दैदेननायाव आरो सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन बादियै बुथ मेला 91टा बुथ दङ जोंनि गरेस्वर समस्तियाव। बिदिनो गासै मोनसे बुथआव 32 जन वमेन 10 जन इउथ 10 जन आरो माने बुथ कमिटि 12 जन गासै लानानै माने 32 जन। दा बिनिनो जोङो सन्मिलनयाव खालामनाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानाव गेदेर समनाथ नार्जारी बिथां फैदों आरो लोगोसे बज्र बर' बिथाङाबो फैदों आरो वमेन आरो इउथनि गासै दैदेनगिरिफ्रा बेयाव नुजाफैदों। आं बिथांमोनखौ बरायदों। दिनै जिहेतु मोनफ्रोमबो बुथनिफ्राय 91टा बुथनिफ्रायनो जेरै जोङो बिथोन होदों बेबायदिनो नुजाफैदों जोंनि कमिटिनि बुथ कमिटिफ्रा। दा हिसाबै जोंनि जितु इउपिपिएलनि दोलोनि जितु शक्ति बियो गोख्रों जाबाय होननानै हमनो हायो। मानो होनब्ला बेवहाय जिखिनि फैदों दिनै बियो साक्सेस जादों। दिनै प्रतिटु माने स्तरनिफ्रायनो बेयाव जोंनि कर्मिफ्रा नुजाफैदों। वमेनाबो फैदों, इउथआ फैदों आरो बुथ कमिटिफ्राबो नुजाफैदों। दा बेवहाय बुथ मोनफ्रोमबो जुदि जोंनि शक्तिया जुदि थायोब्ला दा हिसाबै जोङो देरहानो हायो आरो बेनो खाथां जाबाय। दिनै जोङो माने गरेस्वराव जोंनि स्थितिया गोख्रों जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव जिखिनि स्ट्रेटेजिनि गेजेरजों जोङो आवगायनांगौ बेखौ जोङो स्ट्रेटेजिनि गेजेरजों आवगायलांगोन। आरो जिहेतु दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ जोंनि सरकारा। दा बेयाव सुक्तिनि समायाव जि बाथ्रा बुंदोंमोन चिफ बिथाङा थारमाने खान्थि सुक्ति, दिनैनि तारिखाव खान्थिया गागि जानो हमबाय। दा बिनि थाखायनो दिनैनि दिनाव कुनु जाति गोष्ठियाव माने जेन' दाङा जानायखौ जों नुनो मोनाखै। आरो हिसाबै बेवहाय जिमानखिनि खेला धुलानिफ्राय फांसननिफ्राय बिहु फांसननिफ्राय हमनानै गोबां रोखोमनि खान्थिपूर्ण भाबै जानायखौ नुनो मोनदों। आरो बेबादियाव जिहेतु दिनै आं बेखौनो बुंदों जोंनि बिटिआर ओनसोलखौ जुदि सान्थियाव लाखिनोबा प्रमद बर' बायदि सासे गोख्रों रोंगौथि गोनां व्यक्तिखौ नांगोन। आरो बेनि थाखायनो दिनै आङो बिथांखौ बिटिआर सरकारखौ दैदेननो हानायखौ नुनो मोनदों। आरो आंबो सासे एमसिएल हिसाबै बिथांखौ आङो बरायो आरो बाख्नायो। मानो होनोबा दिनैनि तारिखाव बिटिआर सरकार जिखिनि सारि सारि बोसोर सालायबाय बेयाव कुनु माने जिखुनु स्तराव सार्भिस मावदों माने प्रिन्सिपाल सेक्रेटारियाव लागै दिनै धर्मनि खेत्रआव कुनु गाफिलति जायाखै। दिनै कुनु रावबो धरना होफेराखै आरो टिकानि खेत्रआव कुनु मोनसे डिपार्टमेन्टनिफ्राय बिल मोननाय मोनैनि कुनु इयाव दाङाबाजि बा धरना सरना जायाखै। हिसाबै 39टा डिपार्टमेन्टनि जि माने टिका टुकिलि जाबाय बियो गासैबो मोजां रोखोमै जाफुंनो हादों। बरन्स हाग्रामाया होलांलांनाय 3000 जितु लायबिलिटिस माने धार बे धारखौबो सुफुंलांनो हादों। दा हिसाबै दिनैनि तारिखाव जिखिनि मावनो थांदों बिथाङा मिशन आरो भिजननि गेजेरजों साक्सेस खालामनायखौ नुनो मोनदों। मानो होनबा अल माने जिखिनि जोंनि बिटिआर ओनसोलाव जाति जनगोष्ठी दङ 26टा गासै 26टा जनगोष्ठीनि जिखिनि समस्या बेखौ समाधान खालामनो थाखाय मोनसे भिजन डकुमेन्ट्स बिमुं होनानै दिनै बे भिजन डकुमेन्ट्सखौ बानायनाय जादों। हिसाबै मोनफ्रोमबो जातिनि जितु समस्या गाहाय समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय दिनै बे रोखोमनि मोनसे भिजन आरो मिशन लानाय जादों। बेयो साक्सेस जादों। आरो लोगोसेयै जिखिनि दिनैनि तारिखाव माने बैसोमुथि आसनिनि दारै हानि समस्या दंमोन बैसोमुथि आसनिजों हानि समस्याफोरखौ दिनै समाधान खालामनो हादों। आरो बेयाव 1,60,000निबो बांसिन मानसिफ्रा पट्टा आरो हानि समस्याखौ समाधान मोननो हादों। आरो बेनि बागैबो जिखिनि माने PMAYG माने प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' माने 3 लाख खासा-खासि माने न' मोननो हादों दिनैनि रायजो आरोखि। तृणमूल पर्यायनि जिखिनि रायजो राजा न' मोननो गोनां बिथांमोना गोदोनि सरकारा 17 बोसोराव जेरैबायदि खम संख्यक मोन्दोंमोन दिनै 3 लाखनिबो बाराखौनो जानो थांबाय थादों आरोखि। दा बेनिखायनो सरकार सालायनाया थिग जादों होननानै बुंनांगोन। दिनै जेरैबायदि माइनाव सोरां बिथांखि, गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, आलारि सोरां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, फिन रोदोमखां, माने गड मिशन, पिक मिशन, जेनेका हेन्दलुम मिशन प्राय भाग मिशन नि दारै
माने खामानि मावनानै दिनै साक्सेस जानायखौ जों नुनो मोनदों जेरैबायदि आंनि समस्तियाव गुडविल मिशननि दारै आरो एसअपिडिनि दारै लामाया 40टा जाबाय आरो बेनि बागैबो जेरैबायदि बिएलटिनि मोनसे समनि फाउन्डार प्रेसिडेन्ट सिलागां बसुमतारी बिथांनि मुङाव बिमुंनि मुङाव माने स्टेडियामनि मुङाव 5 कोटि होनानै जोंनि बरगुलि बिसिडिसिआव लुगासिनो दङ आरो सुजित नार्जारी जोंनि गिबि मुंख्लं आबसुनि समनि सुजित नार्जारीया दिनैनि तारिखआव थैदोंमोन दा हिसाबै बिथांनि बिमुंखौ गोजोरै लाखिनो थाखायबो जोंनि गरेस्वर कलेजनि लांगोनायाव सुजित नार्जारी अडिटोरियाम हलखौ लुफुंनानै दाखालि मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि सि बिथाङा बेखावनानै होलांबाय आरो बेनि बागैबो माने अन्य जिखिनि माने एडुकेशन डिपार्टमेन्टआव 1700 स्कुल माने बायनायनिफ्राय दरजा खिरखि माने रिपेयारिंनिफ्राय हमनानै मडेल एस्टिमेटसिम थांनानै 1700 स्कुलनि समस्याखौ समाधान खालामनाय जाबाय आरो 10 खान कलेजखौ माने रिकगनाइज खालामनाय जाबाय हिसाबै आरो बिटिआरआव जिखिनि जोङो नुदों माने जिल्ला बारायनायनि बाथ्रा जिल्लाखौथ' बारायबाय जिहेतु तामुलपुर जिल्लाया बारायबाय समस्ति माने विधानसभा समस्ति बारायनायाव 3 समस्तिनि गेजेराव जोंनियाबो दङ जेरै गरेस्वर समस्ति विधानसभा समस्ति हिसाबै बेबो मोनसे सोलायथाय आरो जिहेतु गामि हाबसननायनि खेत्रआव 61टा गामि जिहेतु बिटिआरनि एरिया हलंगिसिम थांबाय बेबो मोनसे सोलायथाय हिसाबै गोदोनि सरकार आरो दानि सरकार माने गोबां रोखोमनि डिफारेन्सखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय जितु जोंनि दोलो इउपिपिएल दोलोनि फारसे माने बिपिएफ दोलोनिफ्राय गोबां नेताफोरा जोंनि दोलोआव हाबफैनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो अन्य दोलोनिफ्रायबो बेबायदिनो जयनिं प्रग्रामफोरा जागासिनो आरो दिनैनि तारिखआव बुथ मेला आरो जिखिनि माने स्किमफोर मोननो हाबाय बेनिबो मोनसे मेला हिसाबै मानाव गेदेर सि बिथाङा मेला खुंबाय थानायखौ जोङो जोंनि मिडियानि दारैबो जों मिथिनो हादों हिसाबै सरकार फैनाया बे सरकारखौ दानो हानाया खाथां होननानै बुंबाय दिनै जिहेतु गोबां रायजो राजाफोर बेहाय बाहागो लानाय नोंथांमोना माबोरैहाय फैबाय थानाय समाव गोबां प्रब्लेम नागिरगोन दायो जोङो आं बेखौनो बुंनो नागिरदों जिहेतु जोंहा इउपिपिएल हिसाबै मोनसे हावा दङ जे इउपिपिएल दोलोआ जे शान्तिपूर्ण भाबै सरकार सालायनो हायो बे मोनसे रोखाथि जाबाय 5 बोसोराव आरो खामानि जे जादों बे बाथ्राया रोखाथि जादों समाजाव कुनु जाति जनजातिखौ गारनानै खामानि मावाखै जेरैबायदि हज भवन इस्लामिक समाजनि थाखाय हज भवनखौ जात्रा खालामबाय जोंनि समस्तियावनो दा बे हिसाबै निश्चय बिथांमोननिफ्रायबो जोंखौ हाजार रोखोमनि सापर्ट खालामदों आरो विभिन्न रोखोमनि स्तरनि खामानि मावदों बेवहाय जोंहा जिखिनि स्ट्रेटेजि इयुनाव जितु 3 माहानि गेजेरावनो जोंहा इलेक्सन जागोन हिसाबै प्रतिसु सुबा आरो गामियाव जोङो बुथ कमिटिनि दारै आरो प्राइमारि दारै बिसिडिसिनि दारै आरो वुमेन आरो युथ आरो जितु पेरेन्ट बडि वुमेन युथ बडि बेबादि रोखोमनि जोंहा माने दलनि सिस्टेमजों जोङो थांनानै देरहानायनि लामायाव जोङो फैनो हानायखौ जों नुनो मोनदों